जों सोरनिबा अन्ध समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलते गियानि मानसिनि खामानि नङा। पृथ्वीनारायणआथ' जेबो पजिशननि मानसि नङा, बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ। बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो, जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो। बेनिखायनो बिथांनि जेबो लकाल स्टेन्डि ससाइटियाव गैया, बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ। बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्त'बाद होआ। नांगोल पार्टिनि जायफोर अन्ध समर्थक बिथांमोना हयथ' आथिखालनि सरकारा मा मावदों बेफोरखौ नुस'वाखै। बेनिखायनो खावलायनोसो लुगैदों, बिथांमोना जुदि दंफांनि ससमा लगायदोंबा बेखौ खुनानै मोजां नोजोरजों नायथों, अब्लासो दिनै इउ पि पि एलनि नेतृत्व सरकारा मा खामानि मावदों समाजनि मोजांनि थाखाय, समाजखौ जौगाखांनो थाखाय, अब्ला नुगोन। सरकारा मा बे जिनिसखौ हयथ' बिथाङा मिथिया, बेनिखायनो बुंदों। दिनै सरकारनि मा बिबान बेखौबो हयथ' बिथाङा मिथिया, बेनिखायनो बे बाथ्राफोरखौ बुंदों। दिनै रायजो राजाजों सायख'जानानै जि हान्जाया सासननि बिबान लायो बेनो सरकार। दिनै बे सरकारा दिनै गावनि दायित्वखौ मावगासिनो दं। दिनै लामा सामा बानायगासिनो दं, फरायसालि बानायगासिनो दं, फोरोंगिरिफोरखौ थिग थाक खालामगासिनो दं। बेनि अनगायैबो गामि गामि दै लोंनाय बेब'स्था खालामगासिनो दं, देहा फाहामसालिखौ फोसाबनो नाजागासिनो दं। दिनै आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय राजखान्थियारि गियानजों लोगोसे रांखान्थियारि गोख्रों खालामनो थाखाय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 22,000 खरि रां होगासिनो दं। बेनि अनगायैबो जों आइजोफोरनि गेजेराव मोनसे IT नलेज सोमोन्दै बेखौ इन्टारनेट नलेज मिथिहोनो थाखाय थें फाख्रि आसनिनि गेजेरजों जों आइजोफोरनि गेजेराव खामानि मावनो मोनसे बिसिटिआव साफा आइजो एमप्लयमेन्ट जों होनो थांगासिनो दं। आरो बेफोरनि गेजेरजों जों आइजोफोरखौ अन्ततः इन्टारनेटनि गियान होनो ओंखारदों। आरो इन्टारनेट गियान रोङोब्ला जोंनि आइजोफ्रा जोबोद गोख्रों जागोन, गोबां खामानि मावनो हागोन। बेखिनि खामानिखौ जों मावदों। बेखिनि खामानि मावनाय सत्त्वेও बिथाङा जुदि नुवाखैबा, बिथाङा हयथ' दंफांनि ससमा लगायदों खोमा, बेनिखायनो सरकारा मा मावदों बेखौ नुवाखै। जायफ्रा मेगन गुनो गोरों गोरा बिथांमोना मानिगोनां प्रमद बर'नि नेतृत्वनि जि सरकार, बे सरकारा मा मावदों मा मावाखै, बेसेबां परिबर्तन खालामदों जोंनि समाजाव, बेखौ हमदां हादों। खिन्थु जायफ्रा साननो रोङा, मिथि रोङा, नांगोल पार्टिनि जायफोर अन्ध समर्थक बिथांमोना हयथ' आथिखालनि सरकारा मा मावदों बेफोरखौ नुस'वाखै। बेनिखायनो खावलायनोसो लुगैदों, बिथांमोना जुदि दंफांनि ससमा लगायदोंबा बेखौ खुनानै मोजां नोजोरजों नायथों, अब्लासो दिनै इउ पि पि एलनि नेतृत्व सरकारा मा खामानि मावदों समाजनि मोजांनि थाखाय, समाजखौ जौगाखांनो थाखाय, अब्ला नुगोन। जों सोरनिबा अन्ध समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलते गियानि मानसिनि खामानि नङा। जों जाया मोजां जादों बेखौ मोजां बुंनांगोन, जाया गाज्रि बेखौ गाज्रि बुंनांगोन। दिनै इउ पि पि एलनि नेतृत्वनि जि सरकार जादों, बे सरकार जिफोर खामानि मावदों, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलानि नेतृत्वआव जि सरकार दं, बे सरकार मोनसेयाव खामानि मावनो हायाखै। बिथांमोना ना लामा सामाखौ मोजां बानायनो हादोंमोन, ना रायजो राजाफोरनो दै लोंनायनि बेबस्था खालामनो हादोंमोन, ना फरायसाफोरखौ हेफाजाब खालामनो हादोंमोन, ना जोंनि फरायसाफोरखौ मेडिकेल कलेजाव फरायनो थाखाय, इन्जिनियारिं कलेज फरायनो थाखाय IIT बा NITफ्राव एडमिसन लानो थाखाय कचिंनि बेबस्था खालामनो हादोंमोन, ना UPSC बा APSC परीक्षा होनो थाखाय कचिं होनायनि बेबस्थाखौ खालामदोंमोन। बिथांमोना 17 बोसोर बेबायदि खामानिखौ मावनायमोनब्ला हयथ' जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा BTC ओनसोलनिफ्राय हयथ' गोबां IAS अफिसार, IPS अफिसार, SS अफिसार बेबायदि ओंखारसिगौमोन, गोबां इन्जिनियार डक्टर ओंखारसिगौमोन। बिथांमोननि समाव जि सासे सानै ओंखारदों बे निजा बबिया नाजानानै मोननायसो, बिनि बादै बे सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब जों होनायखौ नुवाखै। बेनिखायनो जायफ्रा प्रमद बर' सरकार नङा होनदों, बिथांमोना सरकारनि नलेज, सरकारनि सोमोन्दै जेबो गियान गैया, आरो गियान गैयैखायनो बिथांमोना बुङो। पृथ्वीनारायणआथ' जेबो पजिशननि मानसि नङा, बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ। बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो, जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो। बेनिखायनो बिथांनि जेबो लकाल स्टेन्डि ससाइटियाव गैया, बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ। बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्त'बाद होआ। थेंक इउ सार।